ৰেচন কাৰ্ডৰ হিতাধিকাৰী নেকি যদি আপুনি ৰেচন কাৰ্ডৰ হিতাধিকাৰী তেন্তে আপুনিও লাভ কৰিব অৰুণোদয় আঁচনি ধন আৰু নতুনকৈ বহু মহিলাই লাভ কৰিব এবাৰ অৰুণোদয় আঁচনি ধন আৰু পুৰণা বহু মহিলাৰ নাম হয়তো কৰ্তন হ'ব পাৰে অৰুণোদয় আঁচনিৰ পৰা অৰুণোদয় আঁচনি ধন যদি আপুনি লাভ কৰিব বিচাৰিছে তেন্তে শীঘ্ৰে এই কেইটা কাম কৰি লওক অন্যথা আপুনি 10 তাৰিখে লাভ নকৰিব অৰুণোদয় আঁচনিৰ ধন আপুনি অৰুণোদয় আঁচনি হিতাধিকাৰী নেকি মাজত মাত্ৰ 14 দিন বাকী আছে 14 দিনৰ পিছতে ৰাজ্যৰ লাখ লাখ লোকে লাভ কৰিবলৈ গৈ আছে অৰুণোদয় আঁচনিৰ ধন আপুনি বিধৱা পেঞ্চনৰ আঁচনিৰ হিতাধিকাৰী নেকি যদি আপুনি হিতাধিকাৰী শীঘ্ৰে কৰক এই কেইটা কাম আজিয়ে কৰক আপোনাৰ KYC আপডেট আপুনি যদি KYC এবাৰ আপডেট নকৰে তেন্তে কিন্তু আপোনাৰ ধন অৰ্থাৎ অৰুণোদয় বিধৱা পেঞ্চন বা চৰকাৰী ধন আপোনাৰ একাউণ্টত জমা নহব Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे समायाब्लाबो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो आङो बेबायदिनो भिडिअ बा आपडेट्स आङो लाबोनो हायाखै लोगोफोर स' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ एसे प्रब्लेम आंना सोलिगासिनो दङ तो प्रब्लेमा जाहैबाय बेनो लोगोफोर आङो जेरावनाखि खामानि मावनो फैदों बा बेबायदि आङो खामानिफोर मावगासिनो आरो खामानि मावनायनि थाखायनो आङो दिनैहाय बेबायदि भिडिअसफोरखौ टाइमाव लाबोनो हायाखै लोगोफोर निश्चय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ तो आङो बेबायदि गोबांथार फट'फोर आपल'ड खालामबाय आरो बेबायदिनो भिडिअसफोर आङो आपल'ड खालामखादों लोगोफोर ना स' बेखायनो आङो टाइम बायदियै भिडिअ लाबोनो हायाखै तो जेन' आङो सम मोनोब्ला सेस्था खालामगोन तो लोगोफोर आङो सिगाङावहायबो बुंबोखादोंमोन बेबायदिनो PM इन्टार्नशिप आसनि ना PM इन्टार्नशिप आसनि तो जायफोराहाय एलिजिबल एप्लाइ खालामदों ना तो मोजां बेबायदिनो 5,000 बेबायदि जोङो 1 इयार बेबायदि जोङो मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो जोङो आपडेट्सफोर नुनो मोनगासिनो तो जायफोरा एलिजिबल दाबो बेबायदिनो सम दङ तो एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय 18 इयार्सनि सानिफ्रायनो बेबायदि एप्लाइ खालामनो हागोन आरोना आरो बेजों लोगोसे आङो मोनसे आपडेट्स लानानै फैफिनबावदों लोगोफोर तो बेनो जाबाय जोंहा नैबे अरुणोदय आसनि जिथुनाखि जोङो 1250 थाखा बेबायदि रांफोर जोङो मोनबाय थायोना जायफोरना नाम दङ तो नोंथांमोनाहाय एकाउन्टखौ बेबायदिनो आपडेट्स खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो बिनि उनावहाय ना तो फैसाफोरखौहाय मोनबाय थानो हागोन एकाउन्ट्सखौ बेबायदि KYC होनानै आपडेट्स खालामनानै ला तो नङाब्ला एकाउन्टआवहाय बेबायदि फैसाफोरा क्रेडिट जायाबो जानो हागौ आरोना तो जोङो बेबायदि निउसफोर जोङो मोनबाय थानो मोनदों तो बयबो KYC होनानै एकाउन्टखौहाय बेबायदि आपडेट्स खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो लोगोफोर आङो बांद्राय गोलाव आइजोफोरनि एकाउन्टआवहाय बेबायदिनो 1250 थाखा करि हाबबाय थायो आरोना बयबो मिथिखानाय लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेसेखिनि आङो भिडिअ बा आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन आङो दिनै बेखिनियावनो फोजोबगोन आंना डिउटिया जोब्बाय आङो दा डिउटिनिफ्राय रुमावहाय फैबाय आरो आङो दिनै बेबायदि सम मोननायलाय तो आङो आपडेट्सखौ लानानै फैबाय लोगोफोर आङो सम मोनोब्ला बेबायदिनो सेस्था खालामगोन आरो आङो दा दिनै आंना डिउटि एसे दंबावोमोन खिन्थु आङो मावथ'नो हायाखै आरो गोदान हिसाबै ना तो एसे ट्राइ खालामबाय थादों दिनै डिउटिया एसे गोबावमोन नाथाय आं एसे थाब फैनाय जाबाय आरोना तो एसे माने अभार डिउटि दङमोन तो बे अभार डिउटिखौ बेबायदि मावनाय जाथ'नाय नंला बेखायनो आङो एसे सिगाङावनो फैग्रोनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय